नै लोगोफोर हमजालायबाय बर' सिख्लाजों गुबुन हारिनि सेंग्राजों। दा बेयाव मोननै जाथाय दोङो आरो उन्दै उन्दै गथ'फोरा नोंथांमोना नुखादों माने स्कुलाव फरायनो थाङो ना बेफोरबायदि लाइन मारिनो थाङो दानि जुगाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर हमजालायबाय बर' सिख्लाजों गुबुन हारिनि सेंग्राजों। दा बेयाव मोननै जाथाय दोङो आरो उन्दै उन्दै गथ'फोरा नोंथांमोना नुखादों माने स्कुलाव फरायनो थाङो ना बेफोरबायदि लाइन मारिनो थाङो दानि जुगाव। गेदेर गोरलै गोरलाम उन्दै गिदिर गासिबो हमजाबाय था। गुवाहाटियाव फानग्रा दिल्ली मुम्बाइआव फानग्रा गासिबो हमजाबाय था। ओमफ्राय बिमा बिफानि गन्थंखौ हानानै जा, बिमा बिफाखौ मान सनमान खेदाय। नोंसोरनि थाखायनो गासिबो सिख्लाफोराबो बदनाम दा, गासिबो सेंग्राफोराबो बदनाम। सोरबा दायखौ मावगोन सोरबा, ओमफ्राय दायखौ हमगोन सोरबा। बैफोरबायदि सिख्लाखौ गोबां साजा होनांगौ, बैफोरबायदि बर' आइजोखौ गोबां साजा होनांगौ जायफोरा बिमा बिफाखौ सिनायला, गिदिर उन्दै सिनायला, गावनि बिब' बिनानाव गासैखौबो मान सनमान जागासिनो। बैफोरबायदि सिख्लाखौ दासिमबो जोङो हमनो मोनगासिनो, दासिमबो ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनगासिनो। नंगौ लोगोफोर, जोंहा गोदान बर' भाइराल हमनो मोनलायबाय आरो नैबे आपडेटआव बिनिनो बागै जागोन। जायफोरा इन्टारेस्टेड दोङो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फुल भिडिअखौ होनो थांगासिनो, बहानिमोन मा दाय मावनायमोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नुखादों नोंथांमोना बर' गथ'फोरनि आखलखौ माबायदि स्कुलाव थांदों फरायनो, ओमफ्राय बिथिं लाइन मारिदों गुबुन हारिजों आरोना। बिमा बिफाया फरायनो होननानै एंगारहरदों, दा गथ'फोरा जोंना बुजि मोनासै। दा मा जाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने बेफोरबायदि हमजानाय माबानाय मा बुंबावनो आरो दा। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा बे सिख्लाखौथ' आं मोखांखौ देखायनो हानाय नङा आरो बै हौवानिखौ देखायना होदों आङो एसे, तथापि ब्लार खालामना होदों। गावनि बिमा बिफाखौ बांद्राय लाजि फोनांहोगोन मोखां देखायना होयोबा, बेनिखायनो आङो एसे ब्लार खालामनाय जादों। दा जेरैबायदि बिसोरो हमजाखादों रावबो ब्लार खालामखायाखै, फेसबुकनि गेजेरजों नुखाबाय दोङो। ओरैबाबो मान सनमाना थांखायो, जों ब्लार खालामबाबो खालामाबाबो बिसोरनि मान सनमाना गैखाला, गासिबो सिनायखायो। दा आंसो एसे ब्लार खालामना होनाय जाबाय तथापिও। दा बे सिख्लानि डिटेल्सखौथ' आङो बुंजोबना होनो हाया, गाज्रि मोननाय जागोन। आरो सोरबा बुङो कमेन्टआव गसाइगाव बे पार्लारावसो थायोमोन बे सिख्लाखौ, आरो सोरबा बुङो बे सिख्लाया कम्पानियाव हाबा मावोमोन। सैथोखौ मानो बुंनो हायाखै दिनै? बैफोर जाबाय बै न'खरनिनो मोनसे जाथि खुरमानि बुंनाय आरोना। बेखौ सैथोखौ बुंनो गोनांबा बै न'खरनि आरो खुरमा बान्दानि गासिबो मान सनमाना सेस जागोन। बेनिखायनो गावनि खुरमा बान्दाया गावनि मान सनमानखौबो लाखिनो थाखाय बेफोरबायदि थगायनो गोनां जाना फैयो आरोना। दा बे सिख्लाया एसे बुजिनांगौमोन जे गावनि बिमा बिफाया गावखौ जेरैबायदि फेदेरदो फिसिदो, गावनि मान सनमाना थांबाय आरो गुबुननि बिमा बिफानि मान सनमानखौबो बियो जालांबाय। थिग बेफोरबायदि जायो। दा बुंनो थांनो गोनांबा जोंनि बिमा बिफायाबो एसे लाजिथावनो गोनां बाथ्रा जाना फैदों। आजिखालि आदै मादै मोनाबो गोबां सोलायबोबाय। दानि जुगाव माबा मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारोबा, माबा मोनसे गाज्रि सोदोब ओंखारोबा, दा बैसोरखौसो जों नुनो मोनो। गावनि प्राइभेटखौ दिन्थिनो नागिरलायनाय, रिल्स बानायनाय एबा माबा बानायनाय, बैफोरखौ उन्दै गथ'फोरनो मा देखायनो सानखो बिथांमोनखौ आंबो बुजिनानै मोनला। दा नामथ' लानानै बुङा जोङो, गोबां मानसि दोङो बेफोरबायदिनो दासिमबो जोंनि गथ'फोरखौ फोरोंनो हायाखै, जोंनि गथ'फोरखौ अननाय मान सनमान बेफोरबायदि रोंहोनो हायाखै आरोना। जुलिखौथ' जागोन, गथ' गथायथ' दोंखायो बिसोरना अलरेडि, अब्लाबो बिसोरो मा खालामगोन, गुबुन हारिजों खारगोन। बेनिफ्राय गावनि गथ' गथाय, गावनि फेमिलि, गावनि हौवा गासैखौबो नेवसिनानै माने गुबुन हारिजों रादाय सुहैगोन आरोना। आरो बिमा बिफाखौ आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। बैफोरबायदि बिमा बिफाया जेब्ला पस्तायो, जेब्ला गावनि फिसाला फिसाजोखौ नायगिरो मानो, जेब्ला समाव गावनि फिसाजो फिसालाफोरा मार्डार जागोन गुबुननि आखाइजों, अब्ला बिनि बिमा बिफाया गावनि फिसाखौ थैनाय समायाव मानो नायगिरो? बै बाथ्राखौ बुं। जेब्ला हमजायो गुबुन हारिजों बिहाराव दिल्ली मुम्बाइ लाना खारजायो, अब्ला समाव बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ मानो नागिरनो रोङा? बे समनिफ्रायनो गावनि बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ नायगिरना लाबोनो रोंनांगोन। अब्लासो गावनि बिमा बिफा
बुंजागोन। मानो होनबा नोंथांमोना लांखांनाय उनावसो जुदि बिमा बिफाया थैखांनाय उनावसो जुदि गावनि फिसालाफोरखौ नायगिरो अब्लाथ' बियो गावनि बिमा बिफा जानो हाया। बियो लांखारना खारनायनि उनाव गावनि बिमा बिफाया एकदम सिरि थाजोबगोन आरोना। जेब्ला बियो गुबुननि आखाइजों गोसो थोफ्लानाय हिसाबै बुथार जाजागोन अब्लासो गावनि बिमा बिफाया सानगोन आरो बुंगोन निउस मिडियानि गेजेरजों उमुक मोजां मोननाय दोङोमोन, जुलिबो जाहैदोंमोन, दा बियो थैबाय, बिखौ एक्सन लानांगोन, बिखौ मोनसे माबा खालामनांगोन, बैफोरबायदि बाथ्राखौ बुङो। नोंथांमोना जुदि गुबुन हारिजों मोजां मोननाय जुदि मोनथिखादोंबा मिडियायाव फैनानै बुंबानो जाबाय जे आंनि फिसाजोआ गुबुन हारिखौ मोजां मोनदों, बेखौ बोरै होबथानो हागोन बा बेखौ बोरै जों बर' रायजोआव गुबुनजों जुलि होनो हागोन। बैफोरबायदि मिडियायाव नोंथांमोना फैनानै बुंग्रा खालाम, अब्लानिया नोंनि फिसाजो रैखाबो मोननो हागौ मालाबा खैफोदनि समाव। दा बेखौनो आङो बारे बुंबाय थायो भिडिअनि गेजेरजों। सोरबा सोरबि बिराद मोजां कमेन्ट हरो, नंगौ ब्रादार राइट होननानै। ओमफ्राय सोरबा सोरबि बेफोरबायदि हेटार्सबो थायो नालाय, गाज्रिबो बुंहरो। आं जेबो साना, नोंथांमोननि गोसो जि बुङो। दा नोंसोरनिसो लाइफ आरोना, फेमिलि संसारा नोंसोरसो जागोन, जोंबो बुंनांगौ जेबो खोथा थाया। नाथाय नोंसोरनि सेफनि थाखाय मोजां बेफोरबायदि भिडिअखौ नायनो गोनांथि। गावनि फिसाजोखौ बोरै सेफ लाखिनांगौ, बोरै मोजां लामाथि आवगायलांनांगौ नोंथांमोनानो गावनि बिमा बिफाया मोनथिखायो। दा बेनिखायनो बुंनाय जादों गावनि बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ आजिखालि उन्दै बैसोआवनो हेगारना होयो आरोना, बिबानखौ हेंगारना होयो। जि जायो जाथोंसै आं मिथिला, बैफोरबायदि सानना थायो। बैफोरबायदिया रं जायो। मानो होनबा गावनि बिमा बिफाया गावनि फिसालाखौ माने 20-21 बोसोर 23 बोसोर बेफोरहालागै मालाबाबो बिबान हेगारजाया आरोना। गावनि बिमा बिफानिनो बिबान थाखायो। बेफोरलागै फिसाजोफोरा देरनायालागै गावनि बिमा बिफानि बिबान थायो। ओमफ्राय गावनि फिसाजोफोराबो एसे मोनथिनांगोन बिमा बिफाफोरा उन्दैनिफ्राय जेरै फिसिनाय माबानाय लिरनाय फरायनाय बेफोरखौबो मिथिनांगोन। दा गावनि फिसाजोफोराबो आजिखालि बुजिला गावनि बिमा बिफाया बोरै फेदेरनाय माबानाय, माने जबखौ लागोन, बिमा बिफाखौ ज्राब गारना दोनगोन आरो हौवा हिन्जाव बिसोरो संसारखौ जागोन। बैफोर जोबोद गोरोन्थि आरो जोबोद पापनि खामानि बेफोरो। गावनि बिमा बिफाखौबो एसे नायफिननांगोन आरोना, बैफोरबायदि जायो। दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। बुंबा गोबां बाथ्रा दङ, अब्लाबो बुंजोबनो हाला आरोना आङो, माने बुंजोबथारला। नेक्स्ट आपडेटआव बुंफिनसिगोन बेफोर बाथ्राखौ। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो। नैफोरबायदि भिडिअखौ गासिबो नायनो गोनां, जाहाथे जोंहा बेफोरबायदि जाथायाव गोलैनानै थाया, गासिबो मोजां संसाराव मोनजालाङो आरोना। मानसिनि दिनै दोङो गाबोन गैया, बेखायनो बेफोरबायदि सोरजोंबा बुजानाय, मान सन्मान खेदायनाय बेफोरखौ गारनानै जोङो मोजां संसारथि गासिबो थांनो नांगौ आरोना। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।